जोंनि मेडिया किचिंआवनो थांबाय दिनै जोंनि जातिनि आफा हिनजावै महात्मा गान्धीनिबो आसायमानि सान बालाय थक सान बनो जों गरमरिबो जोंनि अरजे तंनायर जतन जों जोंनि खुलुमनो बनो याफार आबोनि यागल हंगे जों दिनै अर यत तिप्रा मथानि लुआ जिमाबाय कायसा कुथुमु पान्दा उनखा ओ कुथुमु पान्दावो YTF नि प्रेसिडेंट मुसां रुमियल देवर्मा वर्किंग प्रेसिडेंट सदागर मुसां सदागर कोलय गौरवनि इनिशिएटिव बाय गौरवनि लुआजिमा बाय गाहाम क्लाइटेनि कैसा मीटिंग था जों जे कक्रक साप्लाइखा तिप्रा सारकनि थिनां तिप्रा मथानि इमां ओ दाबिनो तुयै ग्रेटर तिप्रालेण्डनि दाबिनो तुयै दिल्ली लाम रिसनाय दिल्लीयाव जों थांख्लायसिनाय अबनि बागै कक साप्लाइखा बाहायक्लाय अबनो कमथिनगयमा बाहायक्लाय गाहामक्लाय खुलुमक्लाय सबैनानि अबनो जों गाहामक्लाय सालायखा ओंखाय ओ तालनि बिसिंगनो ओ अक्टोबर तालनि बिसिंगनो यो तिप्रा मथानि लुआ जिमाबाय पहिला ग्रेटर तिप्रालेण्डनि सानमुंनो तुयै यो तिप्रा मथा ताय WTF Women Tipra Federation TWF Tipra Women Federation aboni loge Tipraha Indigenous Progressive Regional Alliance baksa abono full form saimiya TIPRA थांलायनाय अरो खुरसाथाय लायो जों गोबांमा दाइबो थुंग्रुं बदल रकबायबो खुरुंनाय दङ ओ प्रग्रामनि बागै कतर कैसा प्रग्राम नङै दङ 1500 सो बरक त्रिपुरानि थांनाय हमनि लगे आप AAP आप नि मुख्यमंत्री आम आदमी पार्टी नि मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल बो सिनी ओ जंतर मंतर थांगै दिल्ली बो जे कुथुम लायानो ओ कुथुम मुंगो फायै बो पक साफायनाय अबनि लगे DPI डेमोक्रेटिक पार्टी ऑफ इंडिया बरकबो जिनी मानथाइनो कन्स्टिट्यूशनो तंगमानी संविधान तंगमानी भारतनि संविधान भारतनि कन्स्टिट्यूशनो जे तंगमानी धारा 3 ताई 4 तो तंगमानी ओ सानमुंनो बरगो फायै सपोर्ट थाइफैनाय कक साफायनाय अमसिनी बुक दिनैनि जे कक सालायमु ओ कक सालायमुनि बिसिंथि खायो जों थांनानै बागै दिनै जतन जाय खायै स्टेप बाय स्टेप याप्रि बाय याप्रि बाहायग्लाय जों याप्रि सानाय अबो दिनै डिटेल्स जों कक सालायगा ओमफ्राय अबनि याकुलो फायनाय 8 तारिख अक्टोबर उसुक जरतुय जों दिल्ली आइसिं याप्रि सानानै बागै सामुं तांलाय मानखा प्रोग्रेस होनखा अबनो तुयै तेवसा रिव्यू मीटिंग पियोनाय फायनाय 8 तारिख अक्टोबर गा आसुक जरातुय दिनै जों कक सालायखा अबनो जों दिनै media
हिसिं संनो आसुगियाव तिनो कक यापारनान मुसुंगो साख्लायनाय मुसुं आसुगनो हामबाय अरखि कि बुरै रखि थांनाय जाना अर बुरै रक थांनाय बुरै रकनो जों तानि आखाइ बाहायनाय बा जोंनि दफाव जत दफावनो बुरै रक 50% बुरै रकनो कारय जोंनि दफानि हामग्राय जों मानसुगै मानिया आबनि बागै जों बुरै रकनो कारय दिल्लीयाव थांया अबनि बागै जों बुरै रकनो थांनाय बोसोर जंगा रक थांना बुरै रकनि हामबाय मायाफोर दिनै मेडिया किचिं तंनाय दङ जों दिनै बुसकांनि दिनै जे दिल्ली मुभमेन्ट थे जों खायसा गुरुत्वपूर्ण आलोचना खायसा जों कक जाबलायमा पान्डार बिसिंथि कक जाबलायखा आबनि बिसिंथि खायसा पान्डारनो चालना गाखै जतनो साइमानो खायसा प्रिपेरेटरि कमिटि खालामनांगौ फायनि जों दिल्ली मुभमेन्ट थे जों दिनै प्रिपेरेटरि कमिटि खाका ताई आपनि साथे साथे गोबां चिकन थांफाय जराव जों जालांगौ जों लोगो साइमानो एक्सपिरियेंस दङ हाइन बागै जों गोबां चिकन जोंनि साब कमिटिखौ खाजाखा इनके आं ताबो साख्लायनो थां दङ जोंनि जे दिल्ली मुभमेन्टनि जे प्रिपेरेटरि कमिटियाव साबना ताम दंखा बिसकै जोंनि जे दिल्ली मुभमेन्ट थे जोंनि कन्भेनार दंखा जोंनि अनारेबल एमडीसी जोंनि जतनसे सिनियर लीडर और दङ जोंनि पार्टीनि वाइस प्रेसिडेंट बरंगोरां जोंनि सार अनंत देबबर्मा ताई कन्भेनार चंफा जोंनि उमाशंकर देबबर्मा जोंनि अनारेबल एमडीसी ताई कन्भेनार दङ जोंनि अनारेबल एमडीसी ताई खनसा गणेश देबबर्मा ताई कन्भेनार दङ जोंनि एमडीसी अनारेबल एमडीसी देवजित त्रिपुरा ताई कन्भेनार आं साकबायथां सदागत कलेज ताई मेम्बार जोंनारखा जितेन देबबर्मा मेम्बार जोंनारखा प्रस्मित देबबर्मा YTF ने वर्किंग प्रेसिडेंट सेंट्रल कमिटी ताई वाइस प्रेसिडेंट जितेन के वाइस प्रेसिडेंट ताई मेम्बार दङ जोंनि TWF ने जनरल सेक्रेटारि बरंगोरां जों सपना देबबर्मा ताई मेम्बार दङ जोंनि TIPRA मथानि सेंट्रल कमिटी सदस्य जोंनि आति जमातिया इनके मेम्बार दङ जोंनि TIPRA मथानि YTF नि जोंनि वर्किंग प्रेसिडेंट बरंगोरां हलिउड चाकमा ताई बरंगोरां YTF नि वाइस प्रेसिडेंट सुखबासी जमातिया ताई जोंनि TIPRA मथानि जोंनि पेरेंट्स बॉडी नि सेंट्रल कमिटी नि AGS बरंगोरां जोंनि खातुम देबबर्मा ताई जोंनि YTF नि जनरल सेक्रेटारि बरंगोरां लिमन देबबर्मा बरंगोरां जों खायसा प्रिपेरेटरि कमिटि हिसाबै जों दिनै चंलायखा ताई दिनै जों प्रिपेरेटरि कमिटि नि बुंबायनो साख्लाय दाबो साब कमिटियाव जों गोबां साब कमिटि खाका साब कमिटि नि आं बुंमुं साना थांलिया जत कमिटियाव साब सामनारिखा फियाबा जों चंलायखा ताई दिनै जों प्रिपेरेटरि कमिटि नि बुंबायनो साख्लाय दाबो साब कमिटियाव जों गोबां साब कमिटि खाका साब कमिटि नि आं बुंमुं साना थांलिया जत कमिटियाव साब सामनारिखा फियाबा जों ताम साब कमिटि खाका आबो जों साना थां दङ फुडिं नि बागै जों खायसे साब कमिटि खाका इनके फुडिं नि यागुलो जोंनि ट्रेन दिल्ली बेस जोंनि फुड कमिटि जों साब कमिटि खायरिका इनके लजिं नि बागै बाहायनो जों खायसे साब कमिटि खायरिका दिल्लीयाव थाङै बाहायके जोंनि बर' खाना दंनाय बाहायके आजागा एकोमोडेट खुंनाय ताई साब कमिटि खाजाका मेडिकल टीम नथे मेडिकल टीम निबो जों खायसे साब कमिटि खाका यागुलो जों ट्रांसपोर्ट नि बागै बाहायनो जों साब कमिटि खाका ताई आपन यागुलो ताई जकुनो ताई कैसा चीनी ताई कैसा साब कमिटि खाजाका जों कल्चरल चीनी टीम न जों बाहायके लाङै बाहायके दैदुलै नायथामनो जख्लाय जों दिल्लीयाव डेमनस्ट्रेशन खालामनाय बाहायके जों हातानि बरनो चीनी त्रिपुरानि कल्चरल जों एट्रेक्ट खालामनाय आबनो ती जों कैसा कल्चरल नि बाहायनो कैसा साब कमिटि खायो इनके पाइथागो जों कैसा आईटी नि बागै बाहायनो चीनी मीडिया टीम गावनि बागै बाहायनो कैसा साब कमिटि खायो चीनी जे एंटायर जे चीनी जे स्टोरी त्रिपुरानि सिमी चीनी जार्नी दिल्ली जरा हाय दिल्ली सिम तैसे त्रिपुरा जरा जे गिफिलि खायमाने औ स्टोरी न
borok record nana bagai sini ID cell bagai kasih input. Oke, ini nih press ini bisa tuh angong sih kornar sini jatuhnya hampai hampai. Ang uyên thì nó phải presiden tổng lý sản hiện tại